खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों अरुणोदय स्किमनि बागैनो माखासे गोजोनथाव रादाब खोन्थाहरनो सानदों। बे गोजोनथाव रादाबा बेनो जाहैबाय जे नोंथांमोना अरुणोदय 3.0 नि फैसाखौ मोननो हानाया जागायजेनबाय। माने जायफोर नोंथांमोना अरुणोदय 3.0 स्किमनि मुलाम्फाखौ मोननो हायाखैमोन दा नोंथांमोननिसिम फैसाखौ होबाय। दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। नोंथांमोना बे गोनांथार आपडेटनि बागै नैबे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हागोन। दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय। गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो। दानिया आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनोसै नैबे अरुणोदय 3.0 स्किमनि फैसाखौ दायो सोबाय नामा होननानै। दा नोंथांमोना सोबाय होननानै बेबायदि साननो नाङा। चेकसो राननानै होदों नोंथांमोननिसिम बेंक एकाउन्टआव जेनेबा अरुणोदय स्किमनि फैसाखौ सोनानै हरबाय बेबायदि जोंहा सोनानै हराखै बेबायदि नङा। मात्र नोंथांमोननिसिम चेकखौसो दायो राननानै होदों। दा बेनिफ्राय सोरबादिया चेकखौ मोननो हादों? ओरैनोथ' अरुणोदय स्किमनि थाखायथ' जेबो चेकखौनो होआखैमोन। नोंथांमोना बेखौथ' बयबो मिथिनानै मोनखादों जानांगौ, गोसोआव दंखायो जानांगौ। नोंथांमोननि बेंक एकाउन्टआवनो डाइरेक्ट फैसाखौ सोना हरो। दा बेनिखायनो बहाथो बोरै चेकखौ मोननो हागोन? दा जायफोर बिथांमोना नैबे अरुणोदय 3.0 स्किमनि मुलाम्फाखौ मोननो हायाखैमोन, इलेक्सन जोंहा मडेल कड अफ कन्डाक्ट नांदोंमोन नङा होमबा? दा बेवहाय गोबाङानो माने नैबे 9,000 फैसाखौ मोननो हायाखैमोन। अरुणोदय स्किमनि 9,000 फैसाखौ मोननो हायाखैमोन। दा बे 9,000 फैसाखौ जायफोर बिथांमोना मोननो हायाखैमोन दा बिथांमोननो माने चेक रानना होनायखौ दायो नुनो मोननाय जादों। नाथायबा गासिबनोबो रानना होथारदों बेखौबो आं नोंथांमोननिसिम बुंहरनो थाङाखै। नाथायबा माखासे मानसिफोरनो दायो जायफोर माने अरुणोदय 3.0 स्किमनि मुलाम्फाखौ मोननो हायाखैमोन, इलेक्सननि मडेल कड अफ कन्डाक्ट नांनाय समावथ' फैसा सोनो हायाखैमोन। नोंथांमोना बेखौथ' बयबो मिथिना मोनखादों। दा बेनिखायनो जायफोर बिथांमोना इलिजिबोलमोन, जायफोर बिथांमोना नाथायबा अरुणोदय 3.0 स्किमनि मुलाम्फाखौ मोननो हायासै, नैबे 9,000 फैसाखौ मोननो हायासै, दा बिथांमोननिसिम चेक रानना होनायखौ नुनो मोननाय जादों। नाथायबा साननो गोनां बाथ्राया बेसो दायो खैजनसो मानसिफोरनो नैबे 9,000 फैसानि चेकखौ राननानै होगोन। दा बेखौसो जोङो एसे मिथिना मोननो थाखाय एसे सम नेनो नांसिगोन। दा जिखियानो जाया मानो माने माखासे मानसिफोरनो अरुणोदय 3.0 स्किमनि नैबे 9,000 फैसानि चेक रानना होनायखौ नुनो मोननाय जादों। दा गासिबो जायफोर माने मानसिफ्रा अरुणोदय 3.0 नि 9,000 फैसाखौ जायफोर बिथांमोनानो मोननो हायाखै दा बिथांमोननो माने चेकखौ होजोबगोन नामा 9,000 फैसानिखौ? दा बेखौ दिनैसिमबो आङो मोजां मिथिना मोननो हायाखै। दा जिखियानो जाया मानो चेकखौथ' हले राननानै होनाय जादों। नैबे अरुणोदय 3.0 स्किमनि मुलाम्फा मोनगिरि जायफोर नोंथांमोना 9,000 फैसाखौ मोननो हायाखै दा नोंथांमोननिसिम चेक रानना होनायखौथ' नुनो मोननाय जादों। माने माखासे मानसिफ्रा मोननो हानायखौ आङो मिथिना मोननो हानाय जादों। नाथायबा गासिबो जायफोर नोंथांमोनानो अरुणोदय स्किमनि 9,000 फैसाखौ मोननो हायाखै नोंथांमोनानो माने चेक मोननो हाजोबगोन नामा? आं बेखौ दायो नोंथांमोननिसिम थोंजोङै बुंहरनो हानाय जानाय नङा। ओरैबो जानो हागौ जेनेबा माखासे मानसिफोरनो बिथांमोना चेक होनानै नोंथांमोना बिनिफ्राय माखासे मानसिफ्रा डाइरेक्ट बेंक एकाउन्टआवबो 9,000 फैसाखौ मोननो हागोन बादि जायफोर नोंथांमोना मोननो हायाखै जेब्लानो अरुणोदय स्किमनि फैसाखौ सोगोन अब्लानो नोंथांमोना 9,000 फैसाखौ डाइरेक्ट बेंक एकाउन्टआव मोननो हागोन बादि आरो। दा बेबादिबो खोनानो मोननाय जादों। चिफ मिनिस्टार बिथाङाबो बेखौनो बाथ्राखौ बुंदोंमोन। दा अब्लाबो माने चेकखौ रानना होनाय नुदों नालाय दा बेखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जादों। दा जिखियानो जाया मानो जायफोर नोंथांमोना अरुणोदय 3.0 स्किमनि मुलाम्फाखौ मोननो हायाखै 9,000 फैसाखौ मोननो हायाखै दा नोंथांमोना जायखिजाया फैसाखौथ' मोनखागोन। नोंथांमोना चेक मोनोना ना नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव सोना हरो जायखिजाया नोंथांमोना फैसाखौथ' मोननो हाखागोन। नैबे 9,000 फैसाखौ नोंथांमोना दायो बे भिडिअनि गेजेराव मिथिना मोनबाय जानांगौ। दा बेखिनियावनो नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्टआव नोंथांमोना कमेन्ट खालामदो। आरो बेनिफ्राय आं नोंथांमोननिसिम एसे उनाव अरुणोदय 4.0 स्किमनि मुलाम्फाखौ नोंथांमोना सोरबादि एप्लाइ खालामनो हागोन, सोर नोंथांमोना मास मोनसेयाव 3,000 फैसाखौ मोननो हागोन, आं बेखौ एसे उनावनो भिडिअ लाबोना खोन्थाहरनो नागिरदों। दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना चेनेलाव आपडेट थाखाबानो जाबाय जाहाथे गोबाङानो नैबे अरुणोदय 4.0 जा जोंहा गोदान एप्लाइ खालामनाय जानो थांगासिनो दङ बेनि मुलाम्फाखौ नोंथांमोना मोननो हायो। दा बेखिनियावनो नोंथांमोना बे भिडिअखौ बयनोबो शेयार खालामदो आरो नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्टआव कमेन्ट खालामबानो जाबाय। दा बेखिनियानोमोन। गोजोन्थों।